Kalamazina farani Jobanivlog to son hamko thank you so much shoy ma jojo phogwan nai mohorlas na bar damunga impe blogs ko fresh zaba cinema jabai hane mani interesting kamna chesta khalamna nga zabardast ko gamanna arna daklini faina matha ko gamanna mane khana na wow ordinary ne badi khana la yarna angni matha ko go gaman batai dress up me sona par sigon phormai khanai jayo dugai thuakina lenkan dress up ne be arna so naira ko heda biji blang no son tham jeng mama share khamlang hayo san baza zaba thadali natai jeng janai numa gotoforni songdong sanni munani nei shanse ampe wan shoy majang alu fry tham na lawna antha means khabai onkriya ma jana hawo dang thonen je kiyarna iko khamna lagan se ready na ampe second trip sarna jengna लाल साखौनो जोङो लोंलायो आरोना गाइखेर गैयाबा गाइखेरा सानस'नानैसो फैयो मैया फिसा जालोंनानै साफा दहाय गोदि थानायखौ फिसालाया साफा लाल साहा तेजपात्ता होनानै आरोना थाजा थाजा मुरि एवनाय होफैयो नै दानिसो लानानै फैदों आरोना एकदम दुंबुर दुंबुर मोनलायनाय नै एवनाय लोगो लोगो लानानै फैदों 50 थाखानि लाखिदों माया बिहरखादोंमोननो लाखिबाय आङो बेजों लोंनो होननानै लाल साहा आरोना गगा मोननायफ्राबो एसे स्रां मोनथों हे भगवान नै आबैया एम्फौ एवबाय फैनाय नायनो फैलाय नायनो नै एम्फौखौ एवथारबाय आबैया नायनो फैलाय दैयाव गेलेखुमाबाय थादों फैदो नायनोसै फैदो एम्फौ नायनो एम्फौखौ एवबाय आबैया फैनाय नायनो फैनाय मैया गिबाय थादोंमोन एम्फौ लाथाखौ फैलाय सना एम्फौ नायनो आबैया नायहैबाय हनै फैदो नायहैबाय ओरै बिफाया नायहैबाय नुबाय बिफानि नाम लानाय लोगो बाबाया होनलायथारो बिफाया होननाय लोगो लोगोनो रायजोफोर बिफानि फिसासोहाय पापा कि परिसो जोंहा ये देखो एवबाय नै आबैया गोसोम जाजोब्बाय नै नुबाय आमोनसै नै आबैया सासेयाथ' आंखौनो मुगैबावबायसो बेखौ जागोन होननाय लोगो लोगो जागोन ना एवबाय आबैया नै नायदो एवनायखौ नायदो थैबाय गैला होनबाय होमबाय नोंखौ एसे सेव होनबावनोसै नायलाय आयु नै लालसिया फैद' once again आं दिनैबो बेयावनो रेडि खालामनानै लाबावबाय ओमफ्राय माया बेखौ साफाय खालामनानै दोनफैबाय मानो होनबा आङो गोथां गोथिं एसे बोरैबा मोनो आरोना दांनो जा फालथुखा आंनाबो आखला संनायाबो संफेरखायाखै खोमालै बिदि बावबायसो आरोना आं माला संदोंमोन ना सङाखैमोन जानोबो इन्ट्रेस्ट गैया नालाय इसिबां एसे बोरैबा मोनो आङो रेडि दुंखाबायनो साराया ओमफ्राय आं नोंसोरखौ आंनिखौ सोलोंनानै संनानै देखायनाय जायाखै दे आं रोङाफ्रा माबोरै सङो बेखौसो लाफानाय जादों आरोना थावा दुंनानै फार्स्टआव हरबाय लागावबाय बेखौबो मानावसो सोंगुलायदों आरोना आं बोरै मोनलाय होननानै बिदिबाबो जायो होननानै लागाव एवना लानोसै बोरै आंनि देनानै लानायालाय अरावलाय मोजा मोनो आरो गोजां बोथोर हाबहांबाय नालाय गरम बोथोराव एसे बादबो आङो सामब्राम गुफुरा ओरैबादि गरनैल'सैमोन बेखौनो देबाय ओमफ्राय बिफा फिसाजोआ लायनो होननानै थांदों आरोना ओमफ्राय लायखानांगौ नालाय लास्टआव देनानै हरनाय जासिगोन आरो थाव लागि दाथाव सफैबासो बारा गोजा खामलायला आङो सामब्रामखौ आरोना बेजों जाथोंसै दा बाराबा सामब्रामा खामहरनाय जागोन वाव एम्फौ ब्रह्म संख्रिबो एसे सारनानै हरखासै गोरों गोराफ्रा नुयोबा साननो हासिगौ मा फाग्लिथार ओंख्रि संनाय बेलाय होननानै बाट आं मिथिला संबाय आरो ओमफ्राय सोरबा साननोबो हागौ आगैमोन बिमामोन नायगिरिफोर माथो अनखौनो देनाय नुवाखैलाय माखौ अनला संनो नागिरखो होननानैहाय स' बिनि खारना जाहैबाय मा नैबे आरोना माने बे फिथा जानो जे देनानै दोनो न'नि माइरंखौनो देनानै ओमफ्राय एसे एवस्रोमनानै दोनोना बेसो आरोना बुस्थुआहाय स' आङो सानदोंमोन दाख्लै आङो खनसे फैनायावहाय लोखि फुजायाव फैनायावहाय जोसा माइरं लाबोनाय दङमोन ओमफ्राय बेखौ सोमसै नामा होनोमोन आं माखौहाय ओमफ्राय बे उनाव जाजाया बे देनानै दोननाया माइलाय आरो माथो पारमिसन मोनबाय नालाय देनो ओरैनो देनो बाखानाया गगा राखा जेने थेनेल'खा ओंखायनो बेखौनो दा लागावना होनोसै आरोना
गोथाव मोनो बेबो एखेसो आरो एम्फौआनो गोथाव खालामगोन मालाय ना मा खालामगोन एम्फौआसो मिन्थिसिगौ आरो ना एवनानै लानोसै बिदि मारै जाखोथाय रावनिबो संनायखौ नुफेराखै आंबो संफेराखैयानो होननांसिगोन आं संफेरनाय एसेबो गोसोआव गैखाथारा सङाखै आं बाबा लाबो अनला लगायनो जागोन ना जाया नों एम्फौखौ बाबा हा मानसि मुगैयोनो बेखौ जायो नामा बेखौ जायो नामा केटारपिलार होनगासिनो एम्फौ लाथा बेखौ जानोसो फिखायो बाबा मिथिबाय जोंहाबो गोदो न'खर न'खर बांसिन फिसियोमोन नोंसोर नुवानो मा होनना बुंबावनो आरोना जोंनाबो गोदो आबैया फिसियोमोन आरोना न'आवनो इन्दि दंफां दंखायोमोन जोंनाव बारियावहाय ओमफ्राय आंबो उन्दैयाव बारा गियामोन आखाइजोंसो बख'फायोमोन आरोना ओमफ्राय दासो मोनथिला आरोना बोरैबा मोनग्रा जाबाय आङो जाखायामोन जानाया उन्दैयाव आङो खिन्थु खननैसो जाखांबाय खोमा जिबनाव आरोना फ्रोम जाबाय दै हरनानै लानोसै आं दैखौ ज्राव होनानै लाबाय आं नै गोसोम ना गोमो ना गोजा जागोनथाय आंनि ओंख्रि जागोनसै आरोना गोदौथोंसै एसे अनखौ एसे मिक्स खालामना लागोनसै आङो गारहासे आरो मगसे दै रोगानानै दोननाय खिनियावनो आंहा फुर गोदौबाय नै अनखौबो रेडि लाबाय आङो दैजों मिलायनानै लाखानोसै मानो होनबा आंना मालाबा इयाव ओरै गारसोम हरबाथाय लाथा जानो नागिरो आरोना माबा बेदरसो जानो नागिरो मिनिनानै थैगोन खुरिया नालाय खिथाना लानाय जाबाय आरोना लाजिया फांजियानो सोर मा रोखोमनि सङो आं दिनै नै इदि मिलायनानै लाखाजोबनोसै आरोना होमबाथाय फिथर थानायनि माबा गैला आरोना हाबाब खनसेखालिथ' बोरै एवखोथाय लथब दाउ बेदरजों अनला बेदरजों सिनायनो हालायलाय जादोंहाय न'आव बिजनियावमोन फंबाया ओमफ्राय दाबो रायखाङो आरोना अनला ओंख्रि संनाया गोथावनो होननानै लगायनानै लाखाजोब्बाय फिथर जाला आरोना एबारना लुनानैल' हरनोसै दा फुर गोदौगासिनो आइ बाबा थांगासिनो आं खारैखौ लायलाय आबैनो खारै बथल बिनानै लायलाय खारै बथल दं आबै हरगोनलाय थां ओंखाम संना दंखायो आबैयानो थां ओमफ्राय नै मानि जाला खारैखौ मालाय एकदम मायावबासो सोनानै दोनलायदों आरोना फिसालानि लाबोनाय माबायाव खारैया एसे गब्रालायनाय बारदावलायनाय हे इसोर गोथाव जाना होदो सासे जानो लुगैनानै लाबोनायनि खोथा अनला ओंख्रियाव आगान थाइसे जासिगोन बायदि मोनलायलांबाय आङो आयै खारै बख'नानै जारौ मारौ महर लाबाय नै ना खारैयासो अभार जाखो ना मा जाखो महरा हले जारौ मारौ आरोना अभार नङाहाय एसेल'सो हरदां जेबो फिथर थायाखै एबार नै बोरिया आरोना बिदिनो होबाय थानोसै आं एबार दै गुसुजों मलायनानैहाय हा दुन्दियाबो हरबाय सुनाफोर दान्दिसे फुर गोदौखांनायनि उनाव आरोना ओमफ्राय नंमारगौ आंना बिदिनो आगानथ' थागोन आगान थाब्रेलायगोनसो आरोना आसि फिसानिबो आगान थागोन मानो होनबा आङो अनला होननाय बुस्थुखौहाय अनखौनो मेगन जाया माने अहाया होबाय थायो आरोना ओरैबायदि देनाय समाव माइरंखौ थोआ लुसोमगोन आरो दाथ' लाबानो मोननाय अन गुन्दै हनै जाबाय दे मोदोमनोथ' मोदोमनायालाय दुन्दिया मोदोमथारदों नै थाव एम्फौनि जायगायाव अमा मोनबा मा जागौमोन बाव हो बाबा एम्फौनि जायगायाव अमाबा बाब जाखावलायगौमोन नामा नोङो बिराद गाज्रिलै आं फिसायाबो साखिनायनांगौ सुनता मोर बादशाहले मोर सब्जी ताव सेस सामब्राम गुफुर लायनो थांना दाबो सफैया आरोना नांला आंनो बिसिनि सामब्राम गुफुर रुसुन ओलो मान হে আছিল ইটাই দিলো মই আৰু रुसुन আনবা যাম रुसुन বেছিকে দিবা লাগে কেতিয়া আহিব মোৰ হৈ গিছে ধুনিয়া ধুনিয়া দিলো নালাগে আৰু रुसुन থুসুন অ তাই তো যাবাই मोनबाय मा जादों नोंथ' गोथाव होनखानांसिगोन नोंहानो सामब्राम गुफुरखौ थाब लाबोखि नालाय रोजा मादों मोजां खिथा मोजां खिथा मामबार मा जादों गोथावथार होननांगौब्रा दै लोंदो सामस नांगौ हा सामसजों सोलायदो
हा बिदि गुदुंसिम बिदि नाहरनांगौ आरो नोंहा हो खाजेर नै ओमफ्राय सनाफोर आङो 10 केजि माइरंनि जुमाय संनो थाखाय दै जानबाय आरोना जोबोद जादों जोंहा नांगोन आरो माने दिनै संनोसै ओमफ्राय आङो बे ओंख्रि मोनखांनाय अदाबावनो लागावबाय आरोना ओमफ्राय नैबेहाय प्लास्टिकबो लानानै फैखाबाय एरननांगोन ना जुमायखौहाय ओमफ्राय नैबेयो माइया संनायमोन आरोना इहाय दा एरननोसै प्लास्टिक गोदान एसे फुगारस्रा खालामनानैहाय 10 केजि एरननांगोन नालाय प्लास्टिकआबो गिदिरखा जाहैदों फुवाराखैनो आङो दाबो माइरंखौनो संगोन सनाफोरनि दानि लानानै फैबाय बिफाया 10 केजि खि गोरलै गलायनाया ओमफ्राय नैयो मानि आरोना माइयाबो सङो ना मालाबा सङो जायखिजाया लाबोखाबाय ना अमानो ओरैनो संनानै होयो बिदि आरो ओमफ्राय जोंहा 10 केजि संसिगोन नै ओमफ्राय आरो जोंहा बिराद साफाय हाबाफारि सोलिगासिनो दङ नाखिसो ओरै दङ जोंहा सासे लोगोरि एकदम नै गय सिरिनाय बांला गय ओरैबादि सिरिनाय बेखौनो हय दे हे सिरिजोबो नै जोलै माबादों एसे साफायनि एकदम सोलिगासिनो दं आरोना नैखौ लेंहरदों नों मानो फैखो थ' आं दांनो सोलाबा बेफोरखौ हाबोथिं जुमायनि हाबाफारिसो आंना अनलाखौनो हब्बासो लाखाबाय आरोना एम्फौखौ थिथि जाथा मोनसे उनावल' लादों आङो ओरै सासेनिबो फुखाबाय आंनि ओंखाम खुरनाया बिराद लेथेर जाबाय फिफा फैद' अनला ओंख्रिबा बारा ओंखारनो हायाना ओंखामखौ एसे अभारसो लाफ्रांबावबायदां सालाहाय लेथेर बेथेरनो ओमफ्राय दुमब्रांब्रां जाखांनायजों जुमायनि दैयाबो बुर गोदौनायजों आरोना ओमफ्य गेन्द्रि होसननानै लानोसै एसे 10 केजि सनाफोर फार्स्ट टाइम 10 केजि जुमाय संनो आखायाव लादों आङो रोङा आरोना दैखौ बिराद नायफा नायलायलायनाय आङो उफाय गैया सनाफोर संनो आखायाव लाबाय नालाय आरो माथोबावना संनोसै नांगौ जादों जखन 5 केजिल' संदों आं आगोलाव ओमफ्राय 6 केजिबो संखांबाय आरो खिन्थु 10 केजि आं खुनु बेला सङाखै ओमफ्राय नै बिदि खादौजों उल्था नायो आरो मालायफ्रा बोरै नायो बे दै गुदुंखौ दांहरनो हाला नालाय ओमफ्राय आङो माखौबो लेंहरना नायहोदों दे ओमफ्राय एसे बांद्रायगोनदां होननायखाय हायखांदों आङो ओमफ्राय माखौ दै नायफैनायखौ आं भिडिअ लानाय जायासै आरोना खिन्थु हारसिं एसे जाया जागोन ना जाया साननानैहाय आरो माइयाबो कनफिउस जालायलाङो बेस्रा ओमफ्राय सनाफोर एसे गोबावनि उनाव माबाय मावनानै आङो थोरसि सुखांनानै नै मोननायावसो थाक्कि थुक्कि नायफैबाय नै बोरिया जादों आरोना जुमाया माने मा होनो बेखौ गेफेबो नङा खाननायबो नङा आरोना बिराद मोजां जादों बिदि जाबाथाय जि मोजां मोनो आं स्र'नो माइरं गिदिरखासोमोन आरोना एंखुरा दाम बारा सनाफोर संनो हाया माइरं गिदिरासो बेबो 25 थाखा बावसो माइरङा ओमफ्राय आसलि एंखुरा 32 ना मा होनखोमोनथाय ना 35 थाखा होनखोमोनथाय माइयासो खिथादोंमोन आरोना पारफेक्ट सर्ट जादों आरोना दैया खमबो नङा बाराबो नङा एसे अदाबावनो थाथ'थोंसै आरोना थ' सनाफोर मा देखायनो हाखो मा देखायनो हाया आं मिथिला जाखिनि एसे मावो बेफोरखौनो ब्लग्स लाफालांबाय आङो नै खानाय सिनजानो जायब्रुं जालांजोब्बाय आरोना दुगैनो मोनाखै बिदि स्र' खालामनानै जेबो लाब गैला ओमफ्राय जाबाय जोंहा मोनसे खर्म खुंनो लागा दङ ओमफ्राय बिनि थाखाय रेडि होमबा आइडिया खालामनानै नायदो दिनैसो जुमायखौ संदों बेसेबां दिनजों जायो बेसेबां माजों जायो माला जायो जुमायनि खोथाखौथ' बयबो मिथिखायो एसे एनैया ओमफ्राय दा नायनोसै सोनाफोर जेब्लानाखि खर्मआ खुंनाय जायो जेब्लानाखि हाबाफारिखौ लानाय जायो अब्ला नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन शेयार खालामा बहाथो थानो आंलाय बे फिसा इउटुबारा फिसा ब्लग्स बानायनो मोजां मोनो नालाय ओंखायनो शेयार खालामनो मोजां मोनो नालाय खालामबाय थानाय जायो आरोना स' दिनैसो जुमायखौ संदों बहुत खामानि दंबावो ब्लग्सखौ बिदि गोलाव खालामला आङो दा एरनबावनांगौ एमाव फोनबावनांगौ बेफोरखौथ' मा लाफाबाय थाबावनो आरोना ओमफ्राय बाहेरायावबो एसे साफाय खामानि सोलिगासिनो दङ बिफाया बे मावग्राखौ लिंहरदों माने बिदिनो मावो आरो जों गामियाव बियो ओमफ्राय मा होनो गाव मावफागासिनो दङ आरो माइयाबो मावफागासिनो दङ ओमफ्राय आंहा न'नि कुसुर कासार साहा फुदुंना होनाय मा होनायजोंनो माने गैला आरोना खिसावलायनाय आंहाबो जोंनि बे सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि जाब्रा टाइपनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच दुगैनांसिगौ ओमफ्राय